माथो साइकेलानो जायाब्रा बाबा सेनानो गबाय थायो। बे साइकेल जायखौ मानो दांबाय थादोंना बाबा आखाइ हाबगोन। बाबा बिफा जा थांनाय समाव सफैबाय। नोंलाय माथो सानदों? आंथ' मा साननो ट्रेन्सफारनि अर्डार मथेथ' समा जाबाय। नोंलाय मा सानफिनदों? आं फिसानि खोथाखौसो सानदों। नंगौ आनजादाबो सफैबाय, थांनायनि समाबो मोनफैबाय। जाव थांनो नागिरदों हो बाबा। जोंहा गोजानावसो थांसिगोन बाबा। जोंहा बे न'आव थाला नामाय? ओहो थाला फिसा गोजानाव थांसिगोन जोंहा। अबाव? जोंहा गोदान न' लुसिगोन बाबा, बै जायगायाव थांसिगोन। बेनोथ' आंबो फिसानि खोथाखौनो सानदों। हा बायनानैनो दिदोमै न' लुना थानोसै। जोंनि होजोंनि बिमा बिफानि हा एसेल'खौ रानखाय सिखाय आंलाय मा लुबैबावनो। नोंलाय माथो सानो? बिदिबाथ' मोजांसो। दिदोमै न' लुनानै थायोबा आलासि दुमसि फैब्लाबो जानाय लोंनायाबो मोजां जायो। गावनि न' बायदि जाया मालायनाव थानाया। नोंबो बिदि सानदोंब्लाथ' मोजाङानो जाबाय दे। होजोंनि हाखौ बिदा फंबायानो रानना लाथोंसै। मोनसे इन्टारेस्टिं खोथाना बिमा। मा खोथा? हजों जवाहरलाल बिथाङाबो न' बां खाबायनो। दाखालिसो आंनो फनाव खोन्थाहरदों आरो हानि खोथाखौबो आंनि सिगाङाव बुंहरदोंमोन सोरबा फानगोन होननानै। हा बिदिबा फन हरनानै सोंहरबानो जाबाय। नंगौलै बिमा, गरमा गरमै फन हराबा जामारनाय नङा। हेलौ जवाहरलाल नोंथां। ब्रह्म नोंथां, खौरांफ्रा मोजां ना? मोजां नोंथां। नोंथाङालाय? मोजाङानो आंनाबो नोंथां। मोनसे खोथा ना नोंथां। मा खोथामोन नोंथां? आंनि साख्रिया नोंथांनि जायगायावनो ट्रेन्सफार जालांबायना। नंगौ नामा? नोंथां। मोजाङानो जाबाय दे नोंथां। बेनिखायनो नोंथांमोननि खाथियावनो आङो हा बायनानै न' बां लुनो सानबाय। हाब बिदिबाथ' जोबोद मोजाङानो जाबाय माथो नोंथां। नोंथां, बै खनसे नोंथाङा हानि खोथा बुंनाया। बै दिनिसनि हाया? बे हाया दंना गैला? हायाथ' दंनाया दंमोन नोंथां। आं दा अफिसाव थांनो ओंखारबाय। गाबोनहालागै खबर लानानै नोंथांनो खोन्थाहरसिगोन आं। नोंथाङा माला फैगोन? बे दाननि गेजेरावनो थांगोन आं। दे होमबालाय नोंथांनो बे हानि खबरखौ लानानै गाबोनहालागै हरगासिनो दं आं। बिदिब्ला दे नोंथां। दे नोंथां दे। मा बेहाय मा खालामबाय थादों नोंलाय? एगजाम खाथियाव थां न' सिङाव लेखा फरायहैथां। बिमा बे माइया सानथामसानै बेयावनो थाबायमोन, बाख्रियाव सोनांगौमोनलै। आलासि दुमसि फैबा दिगदार जायो। आदै थेब्ला दा फैगोननो आरो हाजिरा सासे लिंखादों आङो। दा हाजिराखौ लानानै माइखौ बाख्रियाव सोहोगोन आङो। बे गथ'आ बेहायसो माथो गेलेगासिनो दङ। स्कुल टाइम जाफैदों ओंखारनोसै। समाय जाबाय। बाबा आं दिनै स्कुलाव थाङा। फरिखा सौफैना फरिखा खाथियाव बे गथ'आ मानि स्कुलाव थाङा होनदों बेलाय? बाबा फै ओंखारनांगौ। आं थाङा। फै स्कुलाव थांनांगौ, ड्रेस गाननांगौ, ओंखारनांगौ फै। फै ड्रेस गाननांगौथ'। मालाया फुङाव लेखा फरायो, गाबोन गेलेबा लावथिसो मोनगोन नोङो। बिमा ओंखामा खुरदो दे, गथ'फ्राबो स्कुल टाइम जाबाय। बाबा आंहाबो दिनै थाब अफिसाव थांनांगौ। दे बाबायाबो ड्रेस गानखादों ओंखाम खुरगौ मानि। आंनो दानो जागोन मा? हेलौ जवाहरलाल नोंथां, मा खबर? नोंथां खबरा मोजाङानो। नोंथां मा जाखो नोंथां बै हानि खबरा? नोंथां बेखौथ' सासे मानसि लानाय जाबाय। दा रिसेन्टलि दहायसो खबर मोनदों आंनि खाथियावनो मोजांथार। दा बे मानसिया दा जायखिजाया डिब्रुगड़आव ट्रेन्सफार जाबाय बियो। दा न' बां गासिबो लुखाजोबनाय, फुल बागिसा गासिबो दंखाजोबो, बारि बागाना मोजां। नोंथाङा फैनाल' थाफैनांगौ बेहाय। बिदिब्लाथ' जोबोद मोजाङानो जाबाय नोंथां। हाखौल' रायज्लायना दोनदो, आं गाबोन फुङावनो नोंथांनाव थांगासिनो दं। दे नोंथाङा फैदोल' होमबा गाबोन। दे नोंथां, आं गाबोन फुङाव नोंथांनिसिम सहैगासिनो दं। दे नोंथां होमबा दे।
मोजाङानो। औ दे नोंथां होनबा दोनथ'नोसै। औ दे। न'आथ' बिथां जवाहरलालनि खाथियावनो दं न' बिमा। ओमफ्राय बारि बागानबो दंखाजोबो, जों खालि थांनाल' थाहैनांगौ। फा एथ' मोजां न'खरखौ मानो नागारलांनो नागिरखो बेलाय? अ बिथाङाबो जोंहानि बादिनोनो दा डिब्रुगड़आव ट्रेन्सफार जालांबाय नै बिथाङा। बिदिब्लालाय गामफावनो ओंखारलांदो जाहाबो, नङाबा बेखौबो सोरबा लालायगोन। जाबायना बाबा? फैद' बाबा। दे मामार थाब, समा जाबाय। थ' बाबा सेर थाबायलां दे। बाबा आंनो मेथाइ जानो फैसा नांगौ। आं होखाबायथ' दादानो। मासेबाव। माया आं हरखाबायथ' रानि। बाबा बै पकेटाव 10 थाखा दं लाना फैलाय। मेथाइ सराय जानाय मामा मामि बेफोरावनो एकदम फैसा थागारो नोंसोरो हदाय। खालि जानाय लोंनायल' नोंसोरो। न' ह दा स्कुल गबा नोंसोर फैनो हादे, आं नोंसोरखौ लायनो थांगोन, मैयानि बादे दा फै। जागोन मा। दा लामाथिं गारि फैगोन, मोजां थांदे बाबा सेर सेर। औ मा। बाय मा। बाय। बाबा फैबाय। आयै बाबा फैबाय बाबा। बाबा आंनो मेथाइ लाबोगोन ना लाबोआखै? लाबोदोंलै बाबा, लाबोदों नै। ए फिफा सफैबाय? औ सफैबाय। खामानिया जाबोबाय? जाबाय, रां राशिखौबो होजोब्बाय। थांनायखौसो माला लानाय जायोथाय? मानोथो लेट खालायबावनो, बे सप्तायावनो थांसै नामा? औ बिदिनो खालामसै नामा? बाबानि आनजादाबोथ' बे सप्तायावनो जोबखासिगोनखा। थांजाबानो जागोन दे। थ' बाबा थ'। नोंथां ओइ जवाहरलाल नोंथां। ए नोंथां, बाजै फै। न' गोदान मोननायखाय बावबायसो सानदोंमोन आं। फै हाब फै। ए बावाखै बिबोनां, फैनो सानबाबो समफ्रानो गोरोबलाया नालाय, फैनो सानबाबो जाहैया। औलै नोंथां, फैनो सानब्लाबो ओरै अफिस, ओरै गथ'खौ जिरायदे स्कुलाव नोंथां। दोनहैनाय आरो दे लाबोनाय। जिराय दे बाजै। जागोन दे। दे बाबाबो जिराय दे। ओइ बिमा नै सोर फैदों नायफैलाय। ए आब' फैदों, बेयावफोर फैदों? औ जोंसो फैदों। दे होमबा जिरायथ' आं साहा बानायना लायनि। साहा था नांला बेवहायफोर। ए होमबा बे बरसा लाबोनाय दङ, बेखौनो लाबोनोसै नामा? मैया बेदर लाबोखानाय दङ। थां बेखौनो लाना फै थां, बेखौनो ज' लानोसै। होमबा लाना फैनोसै आं जिरायथ'। ओरैनोथ' मोजां नोंथां खबरफ्रा? मोजाङानो नोंथां। दे दा रायलायलायनोसै मोजाङैनो। औ। हाब बाजै, जोंनाव फैना माबादि मोनखोथाय?
मोजाङानो मोनदों लामा खाथिखाय थानोसो मोजां मोनदों ए नै बाबा बेखौ आयं जायो बेखौ फंबाय जायो दे थां नोंसोर दसे गेलेहैथां मेथाइबो लाबोनाय जायासै थां गेलेहैथां बाबा थां दसे गेलेहैथ' दे आब' बेवफोर जागोन दे लोंदो दे एफा खाथिबाबो फैया थांलाय फैलाय खालाया समफ्रानो मिलाया फैनो सानबाबो दिनै फैदों बेजोंनो जेने थेने जोंनि बर'नि साहाखौ आरो बे बेदरखौनो जादो लोंसाबदो दे दे नोंथां गावजों गावनो गाज्रि मोनलायलायनांला आरो मोना मा दे गाज्रि जिरायदो दे जिरायदो नोंबो बर'नि सायानो गाहाम ना गोथाव बेनो ए मा फैदों नै बैयो आयं जाहैदो आयं हौवा साख्रि मावो मिथिबाय ओमफ्राय नैबे आयं हिनजाव देरथारबायना रानिया जारौनि मुङा मामोनलाय समायना समायना नोंथांनि फिसाजो समायनाखौ हले आं बिहामजो फसायखाबाय आं हले बिहामजो लांखागोन ना मा बुङो नोंथाङा नंगौ नोंथां ओइ बिमा खोनादोंना बिथाङा मा बुंदों जोंहानि समायनाखौ बिहामजो फसन जाबायनो आं मालाय मा बुंनो नोंसोर गोदो उन्दैनिफ्राय लोगो खाबालाय आं मा बुंबावनो बिफा खोनादोंना बाजै नोंना न'आ मा बुंदों खोनादों जोंहा बिबोनां गोदोनिफ्राय खौसेथिगा दाबो खौसेथि खौसेथिथ' आरो दादा आंबो गेलेनि र' ओइ जन नों नानिजों गेलेथ'दो आं दुगैनानै फैनि दादानि नामा मा नाम जहन ओमफ्राय नोंनालाय समायना दा मा क्लासाव फरायो आङो 4 जाबाय नोंलाय बेसां क्लासाव आङो 5 नोंनि स्कुलनि नामालाय मा हलि इनफेन्ट नोंनि स्कुलनि नामालाय मा बाप्टिस बिदिब्लालाय बिबोनां आरो आगै दिनैनिफ्राय जामायजो बिलाइ लिंनो हासिगोन जोंहा जासिगोनथ' आरो हामथारबाय बेखौसो नागिरदों नोंथां दे होनसै नोंथां ए जाबाय जानांगौ लोंनांगौ आयं सोरबा सोग्रावबाय नामाहाय औहाय गोबारै आवाज जाथारदों आयै दुखु मोनबाय खोमा मोना जायो
मानि दादागिरि बिलाय गोरोन्थि आरो सिना आखौ आखाय होनाय ए सिनायाखै बे सोरखौ आखाइ होदों औ सिनायदों बे नोंसोरो जायला हिन्जाव गुन्दानि खिजाग्रासो ए साला सुवादा साला जों गार सौग्रावनानै सुवादा जोंखौनो दंबावदों होदोलै बेखौ मा होनदों नों जायले सैमा औ बे जायलाया सैमा नङा बे जायलाया मोसासो ओहो नों सैमासो भाइ हो बिखौ आदै थैबायसो नामाब्रा रथ'लाय गोरान मा जाखो बस ए सोर सयसलि अफिसरि बिलाय बुन्था आं बेखौ सिनायो बस बियो महामायानि आरो बियो लांहिन हाई सेकेन्डारि स्कुलाव फरायो अ नंगौ नामा बिखौ खिन्थु नोंबाजे फसायबाय दे आं बाजै फसायबाय ओइ सिन्था खालायनाङा नों बस जों थानायाव ना मा बुङो गाइस औ नंगौ जों दंना बस खिथुखौनो फज'नो मोना बे न'खराव बैखौ मावहलाय बेखौ मावहलाय दामफ्लेजोबो रोगालां है हाब माथो मोदोमदोंमोनलै बे दाखोर ए माथो आदा फैबायलाय हाब माला सफैखोब्रा नै दासो सफैदों फै आदा फै लाबो आदा बेखौ लांसै आङो दे आदे मादै आदा जों सफैबाय नै फैदो मादै फै आदै ओइ फैबाय आदा जना फैबाय ए बाबु सफैबाय औ आइ रिजाल्टआ माबायदि जाखो रिजाल्टआ फार्स्ट क्लास पास जाना फैबाय ए आंलाय बेखौनो गिलायलायदोंसो हामबायलै मादै दाहार माखानो 500 रां लाना फै दावलता गिदिरखौ दाहार माखानो हाइजें गोनांखौ खाना गिदिराव थाव गुदुंजों मोसानांगौ बाला लागा